खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 3 जानुवारि 2025 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोद मोजां बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ जेरावबो जाफुंसारगोन आरो जेनिबो आंखाल जानाय नङा बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोद मोजां मुलाम्फा मोनगोन मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ आयाबो बांगोन सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन नखराव बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांनो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मावनो लानाय खामानिफ्रा मावफुंजायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ समाजाव मानहानि जानांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोद मोजां मुलाम्फा मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सोरजोंबा नाथाय रायखोमा जानोबो हागौ देहाया मोजाङैनो थागोन लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गियाननि आंखाल जानोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव दावबायनो सांग्रां जानांगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ बहाबा हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन पजिटिभ साननो रोंगोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागौ बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव अननानै फैगोन समाजावबो लोगो लेवा बांनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम मावनो लानाय खामानिफ्रा माबा नङा मोनसे हेंथाजों मावफुंजायाबो जानो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ समाजाव मानहानि जानांनायनि सम्भाबना दङ बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ नखराव बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनायाबो बांनो हागौ अब्लाबो नाथाय गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां
गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ दिनै मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन देहाया मोजाङैनो थागोन हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन आरो पजिटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनाय गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफ्रा दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोआव बोलो बांगोन समाजाव बयजोंबो मान होजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन आरो पजिटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ माबा मोनसे हेंथाबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबार नांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन देहाया बारा मोजां थानाय नङा गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनोबो हागौ आरो गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौबो दिनै मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उरां फारां जानोबो हागौ आरो गोसोखौ जोबोर उसुखुथु मोननोबो हागौ नेगेटिभ इनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ दिनै सिमावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ मोननो हागोन आरो बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन आरो पजिटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्राबो फरायनायाव दिनै गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोद मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां रोखोमनि जेंनाखौ गोरलैयैनो सुस्रांनो हागोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ इनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ लाइमोनफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै
मोजाङैनो मावफुंलांनो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो मोजां, आयाबो दिनै बांनो हागौ, सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।